खुलुमबाय आं जनाली बर' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै 2023 मायथाइनि 19 अक्ट'बर नोंथांमोननि थाखाय आं मोनाबिलिनि खौरां लानानै फैबावलायबाय। मिजिंथियो अननानै खौरांखौ जोबजासे नायलांगोन होनना। बिदिब्ला खौरांखौ जागायदिनि। गिबि खौराङाव दङ बरफुंखा गामिनि आइजोफ्रा प्रमद बर'नि हेंथा खुद्रिनायखौ नुनो मोन्दों। खनले थगायजाबाय थानायनि अजद। बरफुंखा गामिनि आइजोफोर जायफोर बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव जिनाहारि खालामजादोंमोन, बिथांमोना सरकारजों खनले थगायजानायनि अजद होदों। बिथांमोना फोरमायथिदों दि आनसलिक एबसु गामिनि मेम्बार आरो प्राइमारिनिफ्राय गेस्ट हाउसआव लानानै थांनाय जादोंमोन, जेराव प्रमद बर'खौ लोगो हमनानै सावरायनायबो जादोंमोन। बेयाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंमोन दि न'खराव साख्रि मावथावथाव फिसाफोर दंब्ला साख्रि होनाय जागोन, हा गैयाब्ला हा होनाय जागोन आरो खथा मोनब्रै न' लुनानै होनाय जागोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों आइजोफोरा। गेजेराव इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रतिभा बिथाङाबो नुजाथिफैदोंमोन। बिथाङाबो न'खर हाबदोंमोन आरो फोरमान बिलाइफोरखौबो नायजोबलांदोंमोन। नाथाय दिनैसिमबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। साननैसो सान सिगां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा क'क्राझाराव फैनाय सानावबो अरुण'दयनि चेक होगोन होननानै इउपिपिएलनि मेम्बारा लानानै थांदोंमोन। नाथाय बेयावबो बिथांमोनखौ थगायबाय। मिटिंआव लिंलांनायनि उनाव जेबो सिनायथिबो होआखै, खालि मिटिंआवल' जिरायहोदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो प्रमद बर' दैदेननाय सरकारजों खनले थगायजानायखौबो लानानै बोराबखांनायखौ दिन्थिदों आइजोफ्रा। बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जिनाहारि खालामजानाय आइजोफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला सिगांनि समफोरावबो लेखा होयोब्ला लेखाफोरखौबो हरफिनखायोसोमोन, जेबो होखायामोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। थांनाय बिपिएफ सरकारनि समाव मोननाय न', जायखौ दा लुगासिनो दं, बे न'खौबो गावसोर लुनाय बायदि 3,000 राङै लादों। गासैनिफ्रायबो रांखौ लादों, नाथाय मुङा सोरनाबा फैदों सोरनाबा फैयाखै होननानैबो फोरमायथिदों। बिनि अनगायैबो नाम फैखानायफोरनिखौबो दाननानैसो होदों होननानै बुंदों बिथांमोनहा। आरो गले थगायबाय थानायनि थाखाय खुद्रिखांदों आइजो बिथांमोनहा। काति गाजा फुजा फोरबोनि समावनो लामानि जाब्रबथायजों सानै बर' सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननो हादों। गंसे बाइक आरो गंसे साखा खबब्रै गारिनि गेजेराव गोख्रैथिजों खारबोनायाव सौग्रावलायनायावनो सानै बर' सुबुङा थैनो गोनां जादों। थैनाय सानै बर' सुबुंनि मुङा फारियै बसन्त बसुमतारी आरो राजिब दैमारी। बे जाब्रबथाया सनितपुरनि आसाम अरुणाचल सिमायावनो जादों आरो बे गिख्रंथाव गोख्रों सौग्रावलायनायनि जाहोनाव राजिब दैमारी आरो बसन्त बसुमतारी बिथाङा सानैबो हरखाबै दुखुनांथावै जिउ गोमाबाय। नंखाय पिस्तल एबा बाजाराव बायलाबायनानै मोननाय पिस्तलखौ दिन्थिनानै रां लुथिग्रा दुथांफोरखौ हमदों पुलिसफोरा। बे जाथाया जरहाटआव जादों। सानावनो दुथांफोरा रां दाबि खालामनाय खामानिजों सोमोन्दो थानायफोरनि बेरेखा नायबिजिरदोंमोन पुलिस बिफाना। बेयावनो नकलि पिस्तलजों लोगोसे रां दाबि खालामग्रा सानै दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। पुलिबर पुलिसनि जेयाव नाङो मानास प्रतिम दास आरो रकिम दास, सानैबो दुथांफोरा। मख'जाथावदि बिसोर सानै सुबुङानो 37 नं राजालामायाव मोसौ लांनाय गारिखौ होबथानानै रां दाबि खालामदोंमोन आरो रां होआब्ला नंखाय गथ'फोर लाग्रा नकलि पिस्तलखौ दिन्थिनानै सिगिदोंमोन, जायनि जाहोनाव गिनानै मोसौ लांग्रा सुबुंफोरा रां होनो गोनां जादोंमोन। सानै दुथांखौ हमनायजों लोगोसे हाग्रायाव एरसोना दोननाय नंखाय पिस्तलखौबो बोखांनो हायो पुलिस बिफाना। सासे आइजो भिडिअ'आ सासपेन्ड खालामजाबाय। भिडिअ' मन्जुश्री घोषआ बेले-बेजे खालामनायनि दायाव सासपेन्ड खालामजाबाय। मिथिना मोननाय बादिब्ला पिएमजिएवाइ एबा प्रधान मन्त्रि ग्रामीण आवास योजनानि न' होनायाव बेले-बेजे खालामनायनि अजद सिखांदोंमोन भिडिअ'नि सायाव। मानिकपुरगाव पन्चायतआव जादोंमोन बे जाथाया। गोबां सेंग्राफोरा अजद होनायनि उनावनो भिडिअ' मन्जुश्री घोषखौ सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। दायो बिथांनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नर्थ काचार हिल अट'नमास काउन्सिलनि एक्स CEM महिद हजाय बिथाङा हमजानानै जेलाव दङ। बिथांखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जासिगोन होननानै मिथिना मोननाय जादों। मानोना गुवाहाटी हाइकर्टआ बिथांनो जामिन होनाय जासिगोन। महिद हजाय बिथाङा CEM जानाय समाव बिथांनि सायाव रां जाख्ल'नायनि अजद होनाय जादोंमोन
आरो बे अजद बादियैनो बिथाङा जोबथेसालियाव थानांगौ जादोंमोन। बिथाङा जोबथेसालियाव थानांनाया 14 बोसोर जाबाय आरो दासिमबो जोबथेसालियावनो थानांगासिनो दङ। गोबाव सम जोबथेनानै दोनजानायनि उनाव महिद हजाय बिथाङा बे सोलिफु बोसोरनि नभेम्बर नङाब्ला डिसेम्बरसिमहालागै बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोनखौ मिथिना मोन्दों। दिनैनि रादाबा बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि रादाबखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों।